Welcome to Bidawati Dimari YouTube vlog channel. जों दोंसो मेथाइ खननादों मैनाजों आंजों हाय नोंथांमोना नायलांबाय था बैसागुनि ओरैनोसो आरो अन्नानै साबस्क्राइबखौ थुटला जोबनानै होबानो जाबाय साबस्क्राइब खालामनानै नै जोंना खासे आरो बिबाय जा मिनिदों मोजांथार हाय होन मा होना हाय जा खनान्दो खनसै मैना जांजों मैना खनबाय थादे आं खननाय दे एन्जुर जोफ्लांनानै खावनानै लायगोनलै बाजै नोंना नाव ददेरेखौ उसुं जावफ्लांनानै खावनानै लायगोनलै बाजै नोंना नाव ददेरेखौ एन्जुर जाफ्लांनानै खावनानै लायगोनलै बाजै नोंना नाव ददेरेखौ उसुं जावफ्लांनानै खावनानै लायगोनलै बाजै नोंना नाव ददेरेखौ ओइ फाग्ला जयला नों बायदि जौ फाग्लानो आं हरा आंहा सासे साख्रि आवला नायनानै दोनखानाय दं मिथिबाय मोना नोङो माब्लाबाबो दाबि आंनि बिनानावखौ ओइ बाजै हरथारनांगोन बाजै हरथारनांगोन नोंना नावखौ मोनाब्ला आं गोरनायाव दुरुं लागायनानै दिन्दां जागोन आं नै बे बैग्रि बिफाङावनो नै नायखा बैग्रि बिफांखौ बाजै ओइ फाग्ला मानि मारा नामा नोंलाय आं हरखाथारा आङो नमस्कार इसोराखौ नोंनो हरा फाग्लाया बेबायदिजों मानिखानाय नंला बियो बे फाग्लानो बे बोसोरनै जौ बिदै फिसिनानै दोननायखौनो खुरै लोंहोनानै प्लट थिनहरसै आं